Kilometer for an is a bundle which is on Tom Fink is a borough by showing my Zuju for one name more lands and a damage in the of Senamus of Hanimani. Interesting and Mrs. Tagalamana. Any Pagini Bima would have bang race bang fresh and Kamanigia, Maya Zakini by the Kamaniga like the Imagine by so Zalangan, Zehituanga. Galai gujai jibudena hanane sharai gartiano mia hora be zipergo funan last rank kalidanga boichimodong makase so jini funga bohon bailo lam bailo bas bida ko puslo ne dem kodam tala pencil balane pa jana giding gida ara thangane elo hoibaudeng amfrai bas beaw ara do sigabaw no pisajin bisniaw tasin bawbai anga amfrai fungawno mane sa ta lonkhangan lo gaवजों बहायदों नालाय नै खाबारिन सुनो मोनाखै सना पारायनिफ्राय मैया जाखोन्दा नै एसे दं आरोना मांस'आ आंना ओमफ्राय आं बेखौ नैबे मैया लाबोखानाय जोगोनार सैसेजों जागोन आरोना फिसालाया ओरैबादि खुसि जालांखाबाय फुंनिफ्रायनो एकदम आरोना हाथायानो लोबलाङाखै उन्दैना थाव सेरनानै लाबायबो सनाफोरनै ओमफ्राय फारसेथिं दालियाबो सोलिगासिनो दालिया बइलसो आरोना बेखौ थाव सेरा दिनै एसेल' संदों मानो होनबा जों बेखौ जानायनि बारा आसा गैया दिनै फिसालायाथ' जाखानाय नङा आरोना ओमफ्राय नै बेखौनो जागोन आरो बियो बेखौ होनबाथाय माने जेबो नाङा नालाय थोखागोन एवला एवलि एवनोसै ओमफ्राय नै गैया ओमफ्राय नैबे जोगोनाराव नागिरना मोनगोन मोना एसे दाउटसो जाबाय आङो नुजायोहाय मा नै जोगोनारजों बेदरजों एसे नुजायो नागिरना मोनलाय जालायनाय नङाना आंलाय नागिरनानै मोनलाय जालायसोसो नामा सानदोंमोन मानो होनबा मेगना जानो रोङाना ओरैबायदि मेगन फिसासो जानो हागौ खिन्थु दा बुंसै आरो बेदरखौबा दिनैबा माखौबा आमजा सोनो लुबैथारखो वाटाराव गेलेनो मोनाखै नालाय बिमाया रायजादों आरोना साला ओमफ्राय मानसिया गस्ला गांसे सिखांखाबायानो आंनियाथ' आखला बारा मोजां नङा बेबायदिखौ बिराद खननानै जानो लुगैयो आरोना आङो बै एवनानै दै होनायनि सिगाङाव बिराद सुन्दर जायोना ओंख्रिफ्रा नायदो दै होगोन सनाफोर एसे नै थौसि आख्लायगोन आरोना फाजायानो जागोन दालिबो दंखायो नालाय एसे गोरान खालामफिनगोन बिदिनो सिफ्रुआथ' सान्दों जोगोनारखौ नाथाय दा गेब्लेयो ना मायो गावसो दंसै आरो एसे दै होबायनो अ मा ग तुरु लाभ जोबाबो सिखालानै सनाफोर आयै ओमफ्राय अबस्थाखौ नायदो टेनटेने हेस सिनायाखैसो ओमफ्राय जेब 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 जाजोब्बाय ओरैनो आंहाबो हाइ प्रेसार लिस्टआवसो थांनो नागिरदों हाइ प्रेसार गोनां मानसिफोरनि गरमाथ' आरो मजा होननाय खोनाखादों आङो साखिनायाखै गन्दखौल' लानानै थाबाय संख्रियाबो थिग जाखागोन मिथिखाबाय आङो दादिखौ लाजिदों लाजियाखै बेबायदि कारेन्ट सोग्राया गाज्रि जादों नालाय टिभि नायग्रानि आंखौ फाहामनो फैदों आरो सासे बिबथै लाजिलायो ने लाजियाखै होमबा माथो खना खनायाव थाबाय थादों नायखुमाहरदों दादिखौ खननानै लाबा सनाफोर हप्पासै आरोना दुगैया लुबा जानोसै सानदोंमोन खिन्थु सहायनो हायाखिसै गस्ला सिनाय गोलोमनाय लुस्रानानै जानोसै आरो एबार नायदो ओमफ्राय फिसाजोनि आखला दालिया गावनाव गासिबो स' आरोना ओमफ्राय ओंखायनो बिमाया लाथ'ला ओंखाम जानोसै मा ओंखाम जानोसै सना उफाय गैया आरोना दालिखौनो दा गोसो जाबासो लायनोसै आं लाबोनानै दोनफैखाजाखायाबा गावनाव लखबजोबखागोन था जायो सिबाय हुलु हुला नै गेजेर गेजेर बिमाया एसे दौहरनांगौ लगायना हरनांगौ ओमफ्राय एकदम बिदिनो मानसियानो ओंखाम जाजोबो आरोना आयो सना रोंबाय मा जानो नोङो रोंबाय होनलाय सना मादैमोन आयंमोन आमाइमोन नायगोन रोंबाय होनलाय एखमबा अके मा एखमबा सामसजों औ सना आमाइसो एखमबा सामसजों जायो एखमबा आखाइजों जायो सान्दुं मोजानानै मोले मोले नुबाय सनाफोर बोरैबानो जादों सामब्राम जानोसै आयै फिसा जादे जा बिमाया साखाव जादों नालाय सामब्राम बेसाद लुगैबायना बियो नों जानो हानाय नङा मा दे जानो हायाबा दा बिमाया जाफिनगोन बिमाया दालिखौनो जालायासै साकाव आयै सना ओंखामा हुलु हुला जा माबार नायदो ओमफ्राय अबस्था टाइट जाथों आंनि फिसाफ्रा बिदिनो देरथों सोरबा साननो हागौ डिसिप्लिन गैया गथ'खौ डिसिप्लिन फोरोङाखै मा डिसिप्लिन जानांगौ गथ'फ्रालाय देरनानै माथो डिसिप्लिन जालांखायो ना माना जानांगौ मागा मगा जोंबो ओंखाम फिथर जानानै देरबोनायसो
दिनै एकदम हाखु हाखु जाथारबाय आरोना जाखांस्लाब माने दुंब्रांब्रांयैनो ड्रेस गानला गानला ओंखारबाय बिदिया टाइम जाबाय 2टायाव गयो 2टाया एसे बारगुलायबाय आरोना गैला स्पिडआव लानानै फैगोनसै सनाफोर एसे लेट जाबोबायना आङो मानसिफ्रानो फाक फाकसो जालायबाय आरोना फैद' नोंखौ फरिखा जोबजासिम गेलेथ'नाङा होनबाय गेलेनानै सेला बियो नायसाय नै बेयाबो आयै बाबा मिन्नायसो मोनदों नोङो हे प्रभु आरो मालाय फाथालसो गोलोमदै रोसिखौ फुगारबावदों बियो दुगैनोसै आरो अमा बेदर राबोनानै सेस जों जाखासिगोन गैखाल एलाय माथो नै दहाय फुङाव बुंनायखौ नों गोसोआव दं बेखौसो गोसोखांबाय थादों नोङो ड्रयिं फरिखा दंमोन खोनासं लिरनाय दङमोन ओमफ्राय मोनसेया मामोन हेन्ड राइटिं दङमोन माइनर एग्जामा जोबथ'बाय एबारना 23निफ्रायहाय मा जासिगोन आसलि दे थां दुगैथां नायसो गेन्जि सिन्थायनो सखा माने गोलोमदैजों सेस फरिखा जोबजासिम गेलेथ'नांला होनबाय आं सनाफोर ओरैबादि बिनि लेक्सार माने गावहालायनो गेलेयाखै बल फैबाल' जोयोलायनो माने सान्दुं गोसायाव बलखौ थें थानानै नेबाय थायो आरो बियो ना एलाय ओमफ्राय नों माथो बोरायावथ' सम उन्दुनो ओंखारो आं नोंनि मोजांनि थाखायसो बुंदों बाबा प्लिज दाबो मखा दङ होमबा हिन्जावफोरजों गेलेनोसै नामा नो हलाव मालाय हिन्जावफ्रासो दल' थायोलायनो नोंबो थाबाय नों लोगोफ्राबो थागोनब्रा सोरबा ज' हौवाफोर ज' फरिखासिम जोंहा गेलेथ'ला दे बिराद मेंनाय जायो होननानै सावरायनांगौ ना बाबा खोथाखौनो मानिया खालि गेलेनाय अबेसे स्कुलाव थांबाल' गेलेनो मोनो नालाय माथो बुंबावनो दे गेले एसे गोलोमदै गारना फै थांनो दुगैथां फटाफट सिदा बेलासियावसो जा सैमाया सोङो बिसिना सैमा टेक्लिक्लि दं आरोना बोरो टिउसनाव बा बे गोदानखौ नों देखायाखै बानानै बे गोदाना गाइस मोननै गैला सैमाया खोनाला दिनै ब्लगसा सैमानिसो आंना सैमा सोंनायसो आरो ओमफ्राय सनाफोर फिसालाखौ दोननानै एकदम बाहाना बाजि स्राय नै नेना दंखायो नामा आं माने बैथिं टार्निंआव फन हरनो नागिरदोंमोन आरो दंना गैया होननानैहाय ओमफ्राय बिमा फिसा लामायाव नुहरबाय है मारगुलि मा फन हरबावनो एकदम दों फैथारबाय बेथ' गरमाव बेसे रुमाव थानो गावसिनाबो रुङा दुंखावजोब्बाय जाहैदों नंगौना नङाथाय आं आरो बिसिनि रुमावसो थाथ' होननानै फैदोंमोन आरो आंना बेलासिनि बिराद सान्दुं नाङो नालाय ओमफ्राय बेयावनो थान्दा हागागासिनो दङ नै सेन्देल फैथा खुलायलायनानै फोनथाबनो नै आरो माथोबाव जेरावबो थांनोबो राहा गैया रावबो गैया नालाय बेयावनो खावब्ला फैलायबाय गोबाव जाबायमोन सिबाय जोङो गोसोखौ गरमबाबो सिबाय बिश्वकर्मायावबो ओरैबो थांलाय रोङासै ओरैबो थांनो रोङासै आरोना ओरैबायदि बेस्थ' जालायलायबायना खिसु जाहैबाय बिहाबो थाबथां थिबथां जोंहाबो बिदिनो दैदेनलायनाय दसे थाबाय आरो जिमालानाव थांबाय जोंहाबो ओरैबो जाया आरोना एकदम माने ओरैनोबा थांलाय फैलाय खिन्थु नांगौ समाव थांलाय फैलाय गैया ओरैबायदि माने हालोदानो मिलायलायाबा माथो बुंबावनो सम बेबायदिनो जायो जोंबो एथ'बां फ्रि थाया बेस्थ'सो दाख्लैसो फैनानै थांदों आरो दानो नायलाय आं नोजोराव नायनो मारिबाय थागोन जाय भाबि दोनथ' गोसोखांबा जायो नुवाखै बियाव अयथासार आंखौ जुलायदोंब्रा बियो आलि सेराव गोदै दोनथ'नोसै आं नै आंखौ रायथारबाय नै दोनथ'नोसै दे हेल' दोनथ'बाय आं दे आयै आफाया आंखौ रायहरसिगोन ओमफ्राय माने आं बिराद दुखु एसे सावरायनो होननानैसो फैदों आरोना बिथांनि खाथियाव एसे माबाफोर एडभाइस मोनगोन खोमा साननानै माने कमेन्टआव आंखौ सोरबा बिराद मोजां बुंहरदों गामला मोखां होननानै नंमारगौ नामा खिन्थु गामला मोखां बुंबा गामलाखौ अपमान होनाय जागोन दे नोंथां जाय आंखौ बुंदों नायफिनोबा आरोना मोनसे मोननै भिडिअ कमेन्टखौ नुखादों आङो बिथाङा आंखौ एसे बायो खोमा मुगैयो खोमा ओंखायनो बिदि कमेन्टखौ होयो आरोना बियो बुंनोबा बुंनो रियेल खोथाखौ बुंनांगौ गामला मोखां नङा आङो खादा मोखां होननानै बुं गामलाया सिलसो जाबावो स्लिमसो जाबावो जोंलायलायनायसो जाबावो स' गामलाखौ अपमान होनाय जागोन आंखौ खादा मोखां बुं जाय खुथ्रु खाथ्रा आरोना खादा मोखां बुं आंखौ नङाबा संग्राय मोखां बेखौनो हारसिं माने सोंनो फैदों आं आयनायाव आंखौलाय मा मोखां होनगोन देनांलाय नोंना मोजांसोहाय दन मोखां नामा माने आङो सानबाय आरोना आयनायाव नायनानै आं माने गामला मोखां बायदि नुवासै नालाय ओंखायनो बिनाव सोंनो फैथारबाय आंखौ गामला मोखां नुमारथारो नामा होननानै बाट गामला नङा बेजों आंजों रिसार्च खालामबाय
मेथ्स खालामनानै दिहुनबाय मेथ्स खादा खालामनानै नामा दिहुनबाय केलकुलेटर खालामनानै दिहुनबाय जोङो गोसोनिजों खादा ओंखारबाय नंमारगौ आंखौथ' जेबो दा होनखाथाराय आंनो बुंना लागां खादा मादा नङा आंबो कमेन्टनि रिप्लाइयावहाय खादा मोखांसो नोंना फुल जादों होननानै लिरना हरखादों आरो आङो ना माने ओमफ्राय आङो सोरखौबा कनफिउस जायो गाज्रि मोनो नाङा कमेन्टआव आरो ना माने हिन्जाव ना हौवा बिदि सानो आङो आगै होननानै लिरनानै हरो सोरबा जेनेबा बे मोजां कमेन्टआव आरो ओमफ्राय आं मालाबा आब' होनफ्राङो जानो हागौ मालाबा आदा होनफ्राङो जानो हागौ गाज्रि मोननाङा आरो ना मा आब'खौनो आदा बिनि मा आब'खौनो आदाखौनो आब' बुंखो आंखौलाय आगैया बिदि सानगोन आरो ना माने हमनो हायाना मालाबा जेनेबा नामजों मानसिजों जेनेबा बे इउटुब चेनेल थानायफोरखौसो हमनो हायो ओरैनो कमेन्ट हरनायखौ हमनो हायाना बिनि थाखाय आं निमाहा बिबाय आरो ना मालाबा होनब्र'योबा खुगाया बारा नालाय फैफिनबाय सोनाफोर जोङो न'आवहाय जेरावबो सान्थि गैया नांगौसो एसे बांसिन गरम मोनखाना माखाथाय अमा जानाय जाबजों फैनानै एसे जि जोम न' बां सिबस्रांबाय बेनिफ्राय सोनाफोर मोनानि इन्तिजाम खालामनानै लाखानोसै कुलाराव एसे थान्दा दै सोनानै दै लानानै फैबाय आङो लोंनो होनानैबो लानानै फैबाय आङो फ्रिजथ' गैजा रोङा नालाय एकदम मटरावनो गुसु दै लायै लोंनाय जाबाय आरो ना बेनिफ्राय आरो ब्लग्सखौ माथो गोलाव खालामबावनो बेनोसै लोगोजों थांनानै एसे सान्थि रायज्लायहैनो सानदों ना जेरावबो सान्थि गैया गथ'फ्राबो गरमनि जुयैनो खेलें खेसें गरमजोंनो ब्लग्सआनो थाथ' थुथ'सो जालाजोब्बाय आंना माने सहायनो हाला आङो आरो बिनि सायाव केमेरायाबो दुंखावनानै होयो बेनिफ्राय सोनाफोर सासे लोगोआ बुंदोंमोन आंनि केमेराया हें जायो होनाखै होनबा आङो नेक्स्ट पेमेन्ट मोनबा लादो होननानै आयै बिमा सना आंनि पेमेन्टआ मबाइलनि ससेबो मोना आङो माने आङो पेमेन्ट मोननानै जुदि मबाइल लायोबा बिथांनिफ्राय आङो खावसेनि बाराखौनो लानांगोन होमबासो आङो मोनसे मबाइल एसे मोननो हागोन आरो ना ओमफ्राय माथो बुंबावनो नांथ'ला र' बेजोंनो सोलिबावनोसै माने आंना दिनैनि दिना बिदिनो बारग'लांबाय थेने गोलोमदै रोसिजोंनो आरोना सोनाफोर स' बेखौनो सेयार खालामलांबाय आरो मा गाज्रि मोनो आंला मुगैया मुजुआ गोलोमदैखौनो खिथाबाय थायो होननानै नै रायलायगौ माने आयौ जोंख्लाबजोब्बाय नै आङो ओंखाम संग्राया बिराद गरम फांखा गैया नालाय गथों एसे दा मोनायाव उन्दुनो लागाबासो स्र' दुगैनोसै आरोना ओमफ्राय नै दा फिसालाखौ लायनोसैयानो 7:00 जानोसैयानो आरोना कुलाराव दैसो लासै सोनानै लानोसै लानानै फैनोसै